BPF आव नोंथाङा 15-17 बोसोर खामानि मावबोनानै मोननाय एक्सपिरियेन्स आरो नैबे समाव खम समावनो नोंथाङा UPPL नि जितु खामानि मावनाय बिनि एक्सपिरियेन्स बा बिनि जितु मान मर्यादा बिनि साननाय हनाय बोरैहाय होननानै सानो? बे BTC-आनो जोंनि जिउ, बेनो जोंनि थै। जों बेवहायनो जन्म जादों, जुग जुग जोंनि आबै आबौ आजै आजौ गासिबो जोङो बेवहायनो जन्म जानाय। गतिके बे हायावनो जोङो थांनानै थानांगोन। पृथिबिया जेसे दिन थागोन जोङो हारि हिसाबै बेवहायनो थांनानै थानांगोन। रायजो राजाया फेजेनाखै, आंखौथ' हाग्रामायासो फेजेनदों। हाग्रामा महिलारिया नोंथांखौ जे बुंबाय थादों खाम्फा बरगयारिया बिसायख'थियाव बाहागो लायैयानो मोजां, बिथाङा अलरेडि जेनखानाय आरो बेखौ रायजो राजाफोरा कुनु दिन देरहा होफिना, बेबायदि बाथ्राखौ बुंबाय थादों। मानसिफोरखौ नेग्लेक्ट खालामनो आराम्भ खालामबाय, जाथि गस्थिनि समस्याफोरखौ बियो सिनायनो रोङासै, सिन्था खालामनो बावबाय। सिदा सिदि गावजों जाया मोजां बेखौल' मोजां मानसि लाबाय। गावनि सिन्था धाराया जे मोजां जायाखै बेखौ फोसाबनांगौ, बेफोर खोथा बुङोब्लानो बियो गाज्रि मानसि जाबाय। डक्टर सांग्रां ब्रह्मजों थानाय जिखोना सुबुंफोर, जिखोना रायजो राजाफोर, बिथांमोना नोंथांनो भट होआब्ला नोंथाङा जेननायनि लामायाव। हाग्रामा महिलारिया गाव हारसिङैनो आयेन, गाव हारसिङैनो सिद्धान्त, बिथांनि खुगानिफ्राय जि ओंखारो बा बिथाङा जि बुङो, गावनि ब्रेनाव जिखौ सानो गावनि सिन्ताधाराजोंनो गासिबो BPF नि मानसिफ्रा खामानि मावनांगौ जायो। दा बे समाव हठाथनो नोंथाङा मा डिसिसन लानो गोनां जाखो जे UPPL आव BPF निफ्राय फैना? खुलुमबाय बयनिसिमबो। बड'लेण्ड टाइम्स नायगिरि नोंथांमोनखौ फिन खेबसे जोङो बरायबावदों। बे समाव जोङो नोंथांमोननो सावरायनो नागिरदों गागि पलिटिशियान, सासे दैदेनगिरि, थांनाय समनि BTC खुंथायनि डिपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांजों, आरो आथिखाल बिथाङा UPPL हान्जानि बिजाथि मोननै बियाबनि 14 नं चिरां दुवार आरो देबोरगाव समस्तिनि बिथाङा बिजाथि महरै दायो UPPL हान्जानिफ्राय गसंनानै दङ। आरो बे समाव जों बिथांनिफ्राय माखासे खोथा मोनथिनो नाजागोन। UPPL हान्जाजों लोगोसे गावनि मोननै बियाबाव खाम्फा बरगयारि हिसाबै बोरैहाय खामानि मावगासिनो दङ आरो बिथाङा बेसेबां फाइनालसिम नैबे समाव मोननै बियाबाव देरहागोन बा बिनि फिला बोरै जाना दङ जों बेखौ मिथिनो नाजागोन। दा बे समाव सिगांग्रो मानगोनां नोंथांखौ जों बरायग्रोबाय। गिबियावनो जोङो नोंथांनियाव सोंनो नागिरबाय, जिहेतु नोंथाङा मोननै बियाबाव दायो बिसायख'थि गेलेनो नागिरदों, नैबे समाव बोरैहाय थासारिया? गिबियावनो आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरनो गोसो सिंनिफ्राय खुलुमनाय बावग्रोयो। मानोना 14 चिरां दुवार समस्ति आरो 10 नं देबोरगाव समस्तिनि गासिबो रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब ओंखारनानै UPPL दोलोखौ समर्थन खालामनो थाखाय ओंखारदों आरो आंनो भट होनानै देरहाहोनो थाखाय खामानि मावदों। चिरां दुवार समस्तिया जाहैबाय UPPL नि देरहाखानाय समस्ति। बेवहाय 2020 सनाव UPPL-आनो 2500निफ्राय बारा भट मोननानै देरहाखादों। बेनि उननि MLA इलेक्सनावबो UPPL-आनो गोबां भट लानानै देरहाखादों। बेनि उनावहाय थांनाय 2024 आव जि MP इलेक्सन जाबाय, बे MP इलेक्सनावबो गोबांथार भट लानानै देरहादों UPPL-आ। आरोबाव बेनि उनावहाय जि बाइ इलेक्सन जादों 24आवनो MLA नि बाइ इलेक्सन, बे बाइ इलेक्सनावबो नियार एबाउट 9000 भट बारा लानानै UPPL-आ देरहाखादों। गतिके चिरां दुवारा UPPL नि समस्ति, आङो BPF नि नेतामोन, आंहाबो बेवहाय रेडि, माने बयबो आंनो भट होग्रा एराउन्ड 18 to 19,000 भट दंखायो। गतिके जेब्ला आं UPPL-आव फैबाय, नेपालि मानसि, आदिबासि मानसि, सुत्रधर मानसि, राजबंसि मानसि, बङालि मानसि, हिन्दीबासि, बर', जेसेबां राभा एसे दङ, बयबो दोलै नोगोरै आंजों एराउन्ड 5000 मानसिया दा UPPL-आव फैदेरखाबाय। गतिके चिरां दुवाराव आं देरहानाया निश्चित, जोङो मोजाङैनो देरहागोन चिरां दुवाराव। आरो दा बयबो UPPL-नि बुथ लेभेलनिफ्राय आरम्भ खालामनानै BCTC-नि मेम्बार चेयारमेन बिथांमोन आरो प्राइमारिनि गासिबो वार्कार बिथांमोनहा आरो ब्लकनि गासिबो दैदेनगिरि बिथांमोनहा खामानि मावजोब्बाय। आदिबासिफ्रा आदिबासि गामियाव मावदों, गुरखाफ्रा गुरखा गामियाव मावदों, राजबंसिफ्रा राजबंसि गामियाव मावदों, आरो बर'फ्रा बर' गामियाव मावदों,
आरो गासिबो जातीय संगठनफोर जेनेबा बर'फोरनि गेजेराव गोबां जातीय संगठनफोर दङ बे जातीय संगठनफ्राबो दिनै आंखौ देरहाहोनो थाखाय खामानि मावदों आरो आदिबासिफोरनि गेजेराव जेसेबां जातीय संगठनफोर दङ बिथांमोनहाबो स्पन्टेनियासलि ओंखारजोबनानै आंखौ देरहाहोनो थाखाय खामानि मावदों आरो गुरखाफोरनि गेजेरावबो जेसेबां जातीय संगठनफोर दङ लोब लोब ओंखारनानै खामानि मावदों बिदिनो जेसेबां जाति गस्थि दं बिथांमोनहा ओंखारजोबनानै खामानि मावदों निश्चय आङो बे समाव मोनथिनो लुगैगोन जिहेतु नोंथाङा मोननै समष्टिनि बा मोननै बियाबनि जिथु थासारि नैबे समाव इउपिपिएल हान्जानि बा नोंथांनि समष्टिनि बिनि सायाव नोङो रोखायै फोरमायबाय दा आं बे समाव फैनो नागिरदों जिहेतु नोंथाङा मोनसे समाव बा फाउन्डार बिपिएफनि दैदेनगिरि होननानै बुंबाबो भुल जानाय नङा दा बे समाव हठाथनो नोंथाङा मा डिसिसन लानो गोनां जाखो जे इउपिपिएलआव बिपिएफनिफ्राय फैनानै बेबायदि मोननै बियाबाव बिजाथि मोनलायलायनाय बेफोर खोथाखौ पाब्लिकलिबो बुंनाय जाबाय आरो गोबां मिडियायाव आं बुंबाय आरो बयबो रायजो राजाफ्रा दिनै मिन्थिगौ आरो साबसिनै मिन्थिगौ बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा जे बिपिएफआव जे खुनु मोनसे इस्यु बा समस्या बा जोंनि भिजन बिपिएफनि जि खामानि मावनो नागिरनाय साननाय हनाय बेफोरखौ लानानै दैदेनगिरिफोरखौ ज' खालामनानै रायलायनायनि बेबायदि खुनु माबायानो गैया स्कप गैया हाग्रामा महिलारिया गाव हारसिङैनो आयेन गाव हारसिङैनो सिद्धान्त बिथांनि खुगानिफ्राय जि ओंखारो बा बिथाङा जि बुङो गावनि ब्रेनाव जिखौ सानो गावनि सिन्ताधाराजोंनो गासिबो बिपिएफनि मानसिफ्रा खामानि मावनांगौ जायो दा बिब्दियाव मोनसे राजनैतिक दल हिसाबै जोंनि बिटिसि गठननि खोथा बिटिसिआव जे रायजो राजाफोर गोबां जाति गस्थिफोर दङ बे जाति गस्थिफोरनि जातीय समस्या बेखौ बोरै समाधान खालामगोन बेनि खुनु मोनसे लाइन गैया बे मोनफ्रोमबो जाति गस्थिया जे माबा मोनसे बिटिसिनिफ्राय आसा खालामदों गावसोरनि भाषा संस्कृति रक्षनाबेक्षननि गावसोरनि परम्परा गावसोरनि माने राव थुनलाइ बेफोरखौ लाखिनायजों लोगोसे फेदेरनायनि जे मोनसे आसा आकांक्षा दङ बेफोरखौ मावफुंनायनि जेबो प्लेनिं गैया खुनु बिपिएफआव खुनु जाथिनि दैदेनगिरि बिथांमोनजों सुस्थ' भाबै रायलायनाय गैया जायनि थाखाय बे जाति गस्थिनि बिपिएफजों थानानै खामानि मावनाय व्यक्तिफ्रा लासै लासै गाज्रि मोननानै ओंखारलांजोब्बाय आरो गुबुन गुबुन दोलोआव बाहागो लाहैबाय आरो बांसिनै इउपिपिएल दोलोआव बाहागो लाबाय नोंथांमोना नुगोन जुदि मोजाङै नायो बर'फोरनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बिपिएफआव जाजेननायनिफ्राय बिपिएफ दाजेननायनिफ्राय जायफ्रा खामानि मावबोदोंमोन नोङो लारियै नोङो जुदि नायोब्ला सानसुमा खुंगुर बसुमतारी जोंनि आगोलनि एमपि आरो आगोलनि एमपि बिस्वजित दैमारि जाहा मन्त्रि चन्दन ब्रह्म जोंनि एमएलएफोर माखासे माने एमएलएफोर नोङो परमेश्वर ब्रह्म बिपिएफनि एमएलए नोङो हेमेन्द्रनाथ ब्रह्म बिपिएफनि एमएलए कमल सिंह नार्जारी बिपिएफनि एमएलए हितेश बसुमतारी बिपिएफनि एमएलए बिनि गाहायाव नों नाय एमसिएलए बा आगोलाव इएम जाबोनायफोर नोङो रेवरेवा नार्जिनारि नोङो राजिब ब्रह्म ओरैहाय नेरसोन बर' ओरैहाय जोंहा सावरायग्रा बसुमतारी ओरैहाय नोङो धनन्जय बसुमतारी आरो ओरै सासे बे जाहा बिजनि सुबाइजारनि एमसिएलए मा नाम बावबाय आं हरनो फैयाखिसै बेनिफ्राय नोङो जय मुसाहारि एमसिएलए आरो बिपिएफ इयुथनिनो प्रेसिडेन्टमोन बियो आरो बेनिफ्राय जाहा माखन स्वर्गियारि आरो गोबांथार बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गासिबो बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआवनो फ्राय फैजोब्बाय माखासे बिजेपिआव थांदों दा बेफोरनिफ्राय बुजिनानै लानो प्रयोजन दं रायजो राजाफ्रा जे बिपिएफनि दारैहाय बिटिसि गठननि खोथा दिनै जाला बा बिपिएफनि दारैहाय बिटिसिआव जे जोङो बयबो जाति गस्थिया सान्ति लुबैदों बे सान्ति प्रतिष्ठा खालामनायनि खुनु मोनसे मोजां सिन्ताधारा बाहाय गैया आरो बेनिफ्राय बिटिसि दाफुंनायनि जौगानायनि मा प्लेनिं मोनसे परिकल्पना लानानै जे खामानि मावनांगौ बेफोर गैया जादों निश्चय बे समाव आङो मोनथिनो नाजाबावगोन जिहेतु नोंथाङा नैबे समाव थांनाय समनि जिथु खामानि मावनाय बा दानि बिपिएफआ मा प्लेनिं लानानै खामानि मावदों बिनि सायाव जेबो एजेन्डा गैया होननानै जिथु रोखा बुंबाय अब्लाबो नाथाय हाग्रामा महिलारिया नोंथांखौ जे बुंबाय थादों खाम्फा बरगयारिया बिसायख'थियाव बाहागो लायैयानो मोजां बिथाङा अलरेडि जेनखानाय
आरो बेखौ रायजो राजाफोरा कुनु दिन देरा होफिना बेबायदि बाथ्राखौ बुंबाय थादों। आंखौथ' रायजो राजाया फेजेनाखै, आंखौथ' हाग्रामायासो फेजेनदों। हाग्रामाया एमपि इलेक्सनाव जेरैबायदि रल लादों, बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा कनफिउज जादों। बियो मिटिं खालायाखै, बियो केम्पेइन खालायाखै, गावहा हिडेन एजेन्डा दङमोन। दा बेफोरखौ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गासिबो मिथिगौ। नोङो रबिराम नार्जारिनाव सोंबा बियो खोन्थागोन, नोङो प्रमिला आबनाव जुदि सोङो बियो गासिबो मिथिजोबगौ, खिन्थु बियो जेबो बुंनाय नङा। जाहा रिहन्दा बेनाव जुदि सोङोब्ला बियो मिथिगौ, इमानुएल मिथिगौ, नोङो रबिनसन मुसाहारि बे सेनियर जायफोर दा थाबथाबोनानै दं बिसोर मिथिगौ। जोंनि जि थाबथाबोनाय एमसिएलए बिथांमोन दङ, बेखौ जेम्स बसुमतारिया मिथिगौ, फानिराम ब्रह्ममोनहा मिथिगौ, आरो डिस्ट्रिक्टनि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ गासिबो मिथिगौ बे खारनखौ। दा बेनिखायनो बिपिएफनि मानसिफ्राबो गावसोरनि गोसोआव गुरलुब गुरलुब साननाय दङ। आरो এইবার बिपिएफनि जेननायनि सम, बियो जेननायनि सम आरो जोबनायनिबो सम। बे बिटिसि इलेक्सनाव थाना थुना बिथांमोनहा सेस्था खालामगोन थांनानै थानो। आरो जेब्लानो सरकारा इउपिपिएलआ दाबाय, बेनि उनावहाय खुनु देरहानाय एमसिएलए बिथांमोनहा हाग्रामा महिलारिजों थाया, गासिबो इउपिपिएलआवनो फैजोबगोन। आरो बेनि उनावहाय जोङो ज' जाफिननानै जाथि गठन आरो बिटिसि गठननि खोथाखौ जोङो मोजाङै सिन्था खालामफिननो हागोन। देबरगाव समस्तियाव नों नाय, दा आं हाबनानै नुनो मोनबाय जे बेवहाय इउपिपिएलआ खुनु एन्टि इनकाम्बेन्सि गैया, खिन्थु हाग्रामा महिलारिया बहुत एन्टि इनकाम्बेन्सि दङ। दिनै क'क्राझार माने जोंनि बिटिसिनि मिरु बियो। आरो गासिबो सिन्था धारा, गासिबो खामानि मावनाय बिटिसि जौगानायनि खोथा बाथ्रा बिनिफ्रायनो सुरु जायो। बेवहायनो बिटिसि अफिस दङ, बे अफिसनिफ्रायनोथ' बिटिसिखौ सालायनाय जादों। बे गासिबो आयेननिफ्राय आरम्भ खालामनानै सिन्था धारा, गासिबो परिकल्पना बेनिफ्रायनो जाजोबो। बेवहायनो बडलेण्ड इउनिभारसिटि दङ, गासिबो इन्टेलेक्सुयेल्सफ्रा बेहायनो जमा दङ। जोंनि फिसाफोर एमए फरायनाय, पिएइचडि खालामनाय, लेक्सारार्सफोर, प्रफेसारफोर गासिबो बेहायनो दंजोबो। माने इन्टेलेक्सुयेल प्रपार्टियानो बेवहायनो दंजोबो। बेनिफ्राय बेवहायनो टेकनिकेल नलेज गोनां मानसिफोर दङ, बाहाय सिआइटि दङ, इन्जिनियारिं कलेज दङ, आरो मेडिकेल कलेजबो दङ, आरो बिजनेसमेनफोर दङ, गासिबो रिसार्च स्कलारफोर बेहायनो दंजोबो। ओंखायनो बे देबरगामि समस्तिया जाहैबाय मिरु। आरो बे देबरगाव समस्तियाव जायया बिनि प्रतिनिधि जायो, रिप्रेजेन्टेटिभ जायो, बे मानसियाबो बै लेभेलनि जानाया मोजां। दा बेनिखायनो आङो बिटिसि गठननि थाखाय बेबायदि इन्टेलेक्सुयेल्सफोरजों थाफानो मोनोब्ला, मोजां रायलायै आरो बिथांमोननि आइडियाखौ शेयार खालामलायनानै अदूर भबिष्यतआव बिटिसिआव जौगानायनि खामानि मावनायनि बेलायाव आङो गोबां सोलोंनो हागोन, मावनो हागोन, बेखौ साननानै आङो देबरगाव समस्तियावबो आङो दिनै दारायदों। आरो बे दारायनांगौनि खोथाखौ जाहा इउपिपिएलनि हाइकमान्डनिफ्राय आंनो बे सुबिदाखौ होदों। आं बिथांमोननो धन्यबाद होयो। दा हाबनानै आं नुदों जे हाग्रामा महिलारिया बे देबरगाव समस्तियावबो देरहानो हाया। खारन साहानिफ्राय आरम्भ खालामनानै जि मानसिफ्रा बुंबाय जे बिनि रायलायनाय सभाब चरित्र बयखौबो बुर्बक, दैट, मूर्ख, बायदिसिना, माने बयबो लाजिजोबो, दुखु नाङो, बोराबजोबनानै दङ। आरो बे 15 बोसोराव बहुद गावनि समस्तिनि गामिफोरखौनो बियो नुफेराखै। आरो नैबे स्पेसियेलि नैबे दा एमसिएलए जाना थानाय जि 5 बोसोर, बे 5 बोसोराव बियो खुनु गामियावनो थाङाखै। बिनि कमप्लेना माने जेरावखि थाङा बेखौनो बुंग्रोयो जे हाग्रामाया जोंखौलाय माब्ला नायफेरा, जोंनि गामियाव फैफेराखैनो बियो, आरो जों थाङोब्लाबो न'आवनो जोंखौ सोआ, बायदिसिना खोथा बुङो। आरो ओरैहाय क'क्राझार टाउनाव इन्टेलेक्सुयेल्सफ्रा बुङो जे बिनि जि सभाब चरित्र, माने जोंथ' खाथियाव थांनो उसुबिदा मोनो, जों लाजिनोबो ओंखारो, गिनोबो ओंखारो होनना बुङो। जे पाब्लिकलि मानसिफोरनि सिगाङाव जुदि सोरखौबा बुर्बक थुरबक होनना बुङोब्ला, बे लेखा गोरों मानसिफ्रा बिनि खाथियाव मानो थाङो? ओंखायनो बिथांमोना बेखौनो बुंदों, एबार सोलायनाय नांगौ। सोलायनाय माने बेनि प्रतिनिधिया सोलायनांगौ। निश्चय जोंबो मोनथिदों जे बुजिदों, जोंबो माखासे जितु समस्तिफोराव हाबनानै मोनदांदों। देबरगाव बा 14 नं चिरां दुवार बियाबाव सासे गोरों नेता देबरगाव बियाबाव नांगोन, जिहेतु खाम्फा बरगयारिया सासे गोरों नेता। दा बेनिखायनो जोङो बे बाराव एसे सोलायनायखौ नागिरनानै जोङो बेबायदि मोनसे सिद्धान्त थांखि लागोन। बेबायदि मोनसे रायजो राजाफोरनियाव
रायज्लायनाय सावरायनाय बेयो सोलिगासिनो दङ। दा आं नैबे समाव मोनथिनो नाजागोन जिहेतु नोंथांनिफ्राय 22 सेप्तेम्बराव भट जितु थुनाय बियो जागोन आरो 26 तारिखआव जितु भट साननाय बियो जागोन। दा बिनि सिगांनो जिहेतु नेशनेल पार्टी बिजेपियानो होन कंग्रेसआनो होन बा गुबुन गुबुन हान्जाफ्राबो बिखेखै आङो बिजेपि हान्जाखौ बुंबाय जे नैबे बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय बिथांमोना जर जुलुम नारा नाथाय बिथांमोना नाजागासिनो दङ। चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै मिनिस्टार एमएलए माखासे दैदेनगिरिफ्रा बिटिसिआव हाबनानै दायो केम्पिं मेल मिटिं खालामगासिनो दङ। दा बे बेलायाव आङो नैखौसो मिथिनो लुगैदों, बिटिसिआव दिनैसिमबो रेकर्ड गैया सृष्टि जानायनिफ्राय जे नेशनेल पार्टीफ्रा बिटिसिखौ दखल खालामनाय, नाथाय नैबे समाव 2025 मायथाइनि जितु बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय जरदार नाजागासिनो दङ। आरो बिहाय गाबोन सबनिया जुदि रायजो राजाफ्रा बिथांमोननि जितु बुंनाय माखासे बिथांमोननि पलिसिफोराव जुदि बारसोमनानै जुदि बिजेपिखौ सरकाराव लाबोमारोब्ला बिटिसिआव बे बिथिङाव जुदि थांमारोबा जोंनि बिटिसिनि सृष्टि जानाय बिटिआर जानाय बिनि थासारिया बोरै जागोन होनना सानो? बिटिसिआ जाहैबाय जोंनि बर'फोरनि मेइनलि आरो गुबुन गुबुन हारिफोरनिबो बेवहाय अरिहना दङ। थैजों अरजों दाजानाय बे बिटिसिआनो जोंनि जिउ, बेनो जोंनि थै। जों बेवहायनो जन्म जादों, जुग जुग जोंनि आबै आबौ आजै आजौ गासिबो जोंनि बेवहायनो जन्म जानाय। गतिके बे हायावनो जोङो थांनानै थानांगोन। पृथिबिया जेसे दिन थागोन जोङो हारि हिसाबै बेवहायनो थांनानै थानांगोन। बेनो जोंनि समग्र। गतिके दा बिटिसि जानायनि उनावहाय डेम'क्रेटिक सिस्टेमाव गुबुन गुबुन राजनैतिक दोलोफ्राबो बाहागो लागोन, जों बेखौ मिथिगौ। नाथाय मोनसे समसिम जोङो बिटिसिनि इन्ट्रेस्टआव गुबुन राष्ट्रीय दलफोरखौ बे जायगायाव जों स्थान होआखै। जोंनि बिटिसि बासिया एकगत जानानै जोङो खामानि मावबाय थादों। दा बिटिसि दानायाबो एसे गोलाव जाबोबाय। समग्र राजनैतिक दलफ्रा नोजोर होदों। आगोलाव सानदोंमोन जे बिटिसिआ जेबो नङा, बिटिसिआ स्टेटनि बा देशनि राजनीतिखौ जेबो इनफ्लुयेन्स खालामनो हाया। बे हिसाबै राष्ट्रीय दलफ्रा बारा इन्ट्रेस्टबो होआमोन। खिन्थु दा नुबाय बिटिसिआव जाय राजनीतिक दलानो देरहायो बे दलानो आसामनि सरकार दानायावबो जथेस्थ' अरिहना बा बाहागो लाफानो हायो। दा बेनि थाखायनो गुबुन गुबुन पार्टिफ्राबो नैबे इलेक्सनाव बाहागो लानो ओंखारबोबाय आरो जरदारैनो बाहागो लानो नाजादों बयबो। दा जोंनि बिटिसि बासिनि सायाव सोनारगोन, जोङो बिथांमोननो हगारो ना जों ज' जानानै आरोबाव इउपिपिएलनि सरकार लाबोनानै गाबथानानै थायो। आं आसा खालामो बिटिसि बासिया बेखिनि खोथाखौ बुजिगोन जे जेसेबांखि गिदिर गिदिर पार्टि फैया मानो रावनिबो आखायाव जोङो बिटिसिखौ गथायनो हाया। जोंनि थैजों जोंनि खस्थ'जों दाजानाय, जोंनि सेक्रिफाइस बिदा फंबाय जिउ बावनांनानै दाजानाय बे बिटिसिखौ जोङो ज' जानानै लाखिगोन आरो इउपिपिएलनो भट होनानै देरहाहोनानै खेबसेबाव इउपिपिएलनि सरकार एबार जोङो लाबोगोन। उनावबो जोङो इउपिपिएल सरकारखौनो गोलाव बोसोर लांनानै बेवहाय सान्थि प्रतिष्ठा खालामनाय, गुबुन गुबुन जाथि गस्थिखौ एकत्रित खालामनाय आरो जौगानायनि हाबाफारि मावनायनि खामानिखौ जोंनो आखायाव लागोन। जोंनि भबिष्यतखौ जोंनो निर्णय खालामगोन। दिनै बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना गावसोरखौ एक नाम्बार बायदिसिना बायदिसिना बुंदों। बियो बिथांमोननि गावखौ दुगा मारिनानै लानाय। खिन्थु सिङाव बिदि नङा। पाब्लिकआ रावबो बिपिएफजों दिनै गैया। हाग्रामाया गावनि जोबनायखौ नुखाबाय। बेनि थाखायनो खेबसेबाव आरो जेरैहाय माने अरा गोमोरनोब्ला ब्लाव ब्लाव जोङो, थिग बेबायदिनो हाग्रामाया गावखौ एक नाम्बार जों गावनि सरकार दागोन, गावनो सिफ जागोन बायदिसिना खोथा बुंलाबायदों। दा मोनसे जिनिसखौबो खेयाल होनांगौ जे दिनै इउपिपिएलजों दुलाराय बर' फरायसा जोंनि फिसाफोरनि जे जातीय संगठन जोंहा बेबो माने आदर दङ इउपिपिएलनि प्रति, जाय बुस्थुआ बिपिएफजों गैया। बिपिएफजों गैया माने बिपिएफआ बहाबा मोनसे बिराद गिदिर खहा दङ, जायनि थाखाय जोंनि फिसाफ्रानो जोंनि बे लेखा गोरों गथ'फ्रानो बिपिएफखौ सापर्ट खालामनो हायाखै। आरो मोनसेथिं नाय, दाख्लै बे ज' जानो बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जानो बे जानांगौ होननाय माखासे माने संगठन जों मिन्थिनायाव 16टा संगठन, बे जाहैबाय बर'फोरनि जातीय संगठन। दा बिथांमोनहा सोरजों दङ बेखौबो खेयाल हो।
बे 16था संगठनफ्रा दा हाग्रामानि जि खोथा बाथ्रा बुंलाबायनाय बियो थाइसेल' खालामबाय ज' जानायनि खोथाखौ ज' जानांगौखौनो होनाब्लानो थाइसेल'सो खालामबाय दा बेनि थाखाय बे 16था जातीय संगठनाबो इउपिपिएल खौनो सापर्ट खालामगासिनो दङ बेखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ बे हिसाबै इउपिपिएल जों दिनै बिटिसि बासिया जेरै आदिबासिफ्रा ज' जादों मुस्लिमफ्रा ज' जादों बङालि असमिया राजबंशी नेपाली राभा गार' सूत्रधर नोङो नाथ जुगि बयबो ज' जानानै इउपिपिएल दोलोखौ देरहाहोनो थाखाय दिनै जेरैबायदि खामानि मावदों बेयो बिराद मोजां आरो बे रोखोमैनो जोङो ज' जानानै बे राष्ट्रीय दल गिदिर गिदिर दलफोरनो बिटिसिनि राजनितिखौ जों हगारा बेखौ बिनि जोंनि भबिसतखौ जोंनो निर्णय खालामगोन ओंखायनो इउपिपिएलआनो सरकार दागोन बे रायजो राजाफ्रा बेखौ सिद्धान्त लाखाबाय निश्चय जोङो दायो जोबनाय फारसेथिं फैनो नागिरबाय जोङो सावरायबाय थादों 14 नं चिरां दुवार आरो देबोरगाव समस्तिनि बिजाथि आरो थांनाय गोलाव सम बिटिसिनि डिपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारी बिथांजों जोङो नैबे समाव सुंद' मोननैसो सोंथि खालामबावगोन आरो नोंथांनिफ्राय सुंद'यैनो फिननायखौ मोनगोन होनना आसा खालामबाय जोङो नुदों जिहेतु नोंथांखौ इउपिपिएल हानजाया गोबां सनमान होनानै दायो होगासिनो दङ जों बेखौ नुनो मोनदों अब्लाबो आं नोंनियाव मोनथिबावनो लुगैदों बिपिएफआव नोंथाङा 15-17 बोसोर खामानि मावबोनानै मोननाय एक्सपिरियेन्स आरो नैबे समाव खम समावनो नोंथाङा इउपिपिएलनि जिथु खामानि मावनाय बिनि एक्सपिरियेन्स बा बिनि जिथु मान मर्यादा बिनि साननाय हनाय बोरैहाय होननानै सानो नोंथां जेब्ला जोङो बिपिएफखौ दाजेनदोंमोन 2005 निफ्राय जोङो राजनितिखौ सुरु खालामदों बिपिएफनि राजनितिखौ बे समावहाय प्रत्येक जातीय गस्तिनि सेनियर मानसिफोर बुद्धिजीबीफोर लेखा गोरोंफोर ज' जानानै जोङो सालायजेनदोंमोन बे समाव जोबोद मोजांमोन नाथाय जेब्ला पावाराव फैबाय हाग्रामा महिलारिया बेयो पावार मोनखांनायनि उनावहाय पावारखौ बियो अपबेबहार खालामबाय मानसिफोरखौ नेग्लेक्ट खालामनो आरम्भ खालामबाय जाथि गस्तिनि समस्याफोरखौ बियो सिनायनो रोङाखिसै सिन्था खालामनो बावबाय सिदा सिदि गावजों जाया मोजां बेखौल' मोजां मानसि लाबाय गावनि सिन्था धाराया जे मोजां जायाखै बेखौ फोसाबनांगौ बेफोर खोथा बुङोब्लानो बियो गाज्रि मानसि जाबाय ओंखायनो सुरुनिफ्रायनो जेनेरेल सेक्रेटारि गाव प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि इमानुएल मुसाहारियानो दलखौ नागारनानै गुबुन दोलोआव थांबाय बेनि उनावहाय जोंहा नैबे क'क्राझारनि आइजो मा होनो बेखौ बिपिएफनि माने उइमेन उइंनि खुब सम्भब बियो प्रेसिडेन्ट बा भाइस प्रेसिडेन्टमोन जोंहा आब' मालती रानी नार्जारी बेनो प्रथम बिपिएफ नागारजेननाया जाहैबाय आब' मालती रानी नार्जारी दा बेनि उनावहाय इमानुएल मुसाहारि जेनेरेल सेक्रेटारि नागारदों बेनि उनावहाय जोंहा प्रबिन बर' सेकेन्ड द्वितीय जेनेरेल सेक्रेटारि बिथाङाबो दल नागारदों बेफोराव सिङाव गोबां खारनफोर दङ दा बेफोरखौनो बुजिनानै लादो जे बिपिएफआव माने गावजों गाव सेनियर मानसिफोरनि गेजेरावहायबो मोजां माने हाग्रामानि खाथियाव समस्याफोरनि प्रति रायलायनो मोना आरो बुजिहोनो सेस्था खालामब्लाबो बियो गाज्रिसो मोनो खिन्थु आङो इउपिपिएलआव फैनानै बेखौ मोनदों प्रमद बर'निफ्राय आरम्भ खालामनानै एमपि बिथांमोन एमएलए बिथांमोन मन्त्रि बिथांमोन इएम बिथांमोनहा सुस्थ'यै जिरायलायनानै जिखुनु इस्युनि सायाव मोजाङै एनालाइसिस खालामलायनानै रायलायो आरो मोजाङै प्रेजेन्टेसन होलायलायो बयबो बयखौबो रेसपेक्ट होयो बयबो बयखौबो अनार होयो बे पार्थक्यखौ आं नुनो मोनो निश्चय बे समाव आङो सोंनो लुगैबावबाय नोंथांनियाव जिहेतु नोंथाङा दायो मोननै बियाबाव गेलेदों देबोरगाव आरो चिरां दुवार बियाबाव गाबोन समफोरो जुदि नोंथाङा मोननै बियाबावबो देरहायोब्ला बबे मोनसे बियाबाव नोंथाङा स्थायी बा नोंथाङा बबेबा मोनसे एमसिएलए सिटखौ हेगारनानै बबेबा मोनसेयाव थागोन बेबायदि मोनसे डिसिसन लाना दङ नामा देरहाग्रोथोंसै नैबे समा जाहैबाय जोंहा जेरै बोरैबा देरहानांगौ बोरै देरहानो हायो बिनि थाखायसो खामानि मावनाय उननि खोथाखौ उनाव जोङो रायलायलायगोन आरो बियो जोंहा इउपिपिएल दोलो दङ हाइकमान्ड दङ बेखौ हाइस्ट लेभेलावसो रायलायलायगोन बे दानि इस्यु नङा निश्चय दायो जोबथा सोंथि खालामनो नागिरबावबाय जिहेतु इउपिपिएल हानजाया जुदि गाबोन समफोर गभर्नमेन्ट दायोब्ला प्रमद बर'आनो चिफ जागोन होननानै नोंथांमोननि पार्टिनिफ्राय माखासे दायो डिक्लेयार होनाय बायदियानो जाना दङ
नाथाय डिपुटि चिफआ सोर जागोन नोंथांमोननिफ्राय? जोंनि नेताया जाहैबाय प्रमद बर' आरो दानि इलेक्शनाबो प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो बिथांनि लिडारशिपआवनो इउपिपिएलआ इलेक्शन गेलेदों। गतिके चिफआ प्रमद बर'आनोखा, बेवहाय खुनु सेकेन्ड थट सोरबानिबो बे अपिनियनबो फैया। डेपुटि चिफआबो दानि जि डेपुटि चिफ दङ मालाय हायरार्कि दंखायो, बे रोखोमनो थांगोन आरो बेखौ समावहाय पार्टियाव रायलायगोन। जोंहा पलिसि मेकिं बडि दङ, जोंहा पिएमबि दङ, जोंहा सिडब्लिउसि दङ। डेफिनेटलि बेखौ राइट टाइमाव राइट जायगायाव बेखौ सावरायगोन। जोबथा सोंथि खालामनो नागिरबाय चिरां दुवार बियाबाव जिहेतु दायो इउपिपिएल भार्सास इउपिपिएल खौनो होननांसिगोन। डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा मोनसे समाव इउपिपिएल इयुथनि जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो बिथाङा गाव चिरां दुवार हिसाबै बिजाथि नागिरनानै नैबे समाव बिजाथि मोनिलाय बा नोंथांखौ होनायनि उनाव बिथाङा रिजर्वेशन होनानै निर्दलीय पार्टी गेलेनोबो बिथाङा थिरांथा लादोंमोन। नाथाय फाइनालि बिथांनि जिथु नमिनेशन बियो रिजेक्ट जाबाय बा केन्सेल जाबाय। दा अब्लाबो डक्टर सांग्रां ब्रह्मजों थानाय जिखोना सुबुंफोर, जिखोना रायजो राजाफोर बिथांमोना नोंथांनो भट होआब्ला नोंथाङा जेननायनि लामायाव, दा बेखौ नोंथाङा माबायदि नोजोरजों नायो? बियो इउपिपिएल दोलोनि समस्या जादों जे बे समस्याखौ आगोलावनो नुनानै माने थिग समावहाय हयथ' मोजां रोखोमनि पर्यालोचना जायाखै आरो समाधान खालामबोनो हायाखै। दा फैनानै बे परिस्थितियाव फैबाय। आं आसा खालामो जे सांग्रां ब्रह्मआ सासे गोरों मानसि, बियो हाराजे मुगाजे इउपिपिएल खालामबोनाय मानसि, बे भुलखौ बियो खालामनो नाङामोन। दाबो सम दङ, बिथाङा खालामनो नाङा। गावनि भबिष्यत पलिटिकेल केरियारखौ नाहरनानै इउपिपिएलआवनो खामानि मावबाय थानाया अत्यन्त प्रयोजन बिनि थाखाय। खारन बियो गुबुन दोलोआव थांनानै दा जेबो स्कप मोनथ'हैनायनि जेबो आङो लाइनखौनो नुहुराखै। बिपिएफआव थाङोब्ला बिपिएफनि मानसिफोरजों बियो गनायजाया, बेखौ बे रोखाखा। आरो दा जि जागासिनो दङ बिथांजों जायफ्रा थांफादोंमोन साफा साफा दिनै फैफिनगासिनो दङ आरो आसा खालामदों, बयबो बुंदों इउपिपिएलनि दैदेनगिरि, ब्लकनि दैदेनगिरिफ्रा जे बे खय एकदिननि गेजेरावहाय जायफोर बिथांजों थांफादोंमोन बिनि 80-90% गासिबो गिदिंनानै इउपिपिएलआवनो फैफिनजोबगोन। गतिके बिथाङा जदिअबा बिपिएफआव थाङो बा गावनि समर्थकफोरखौ बिपिएफनो भट होनो थोनो, अब्लाबो इउपिपिएलआव इसेबां आघात जानाय नङा। मानोना फुराना आरो जोबोद माने बिपिएफनि गरा दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनहा आंजोंनो गैयाब्लाबो दा 5,000-6,000 मानसिया अलरेडि आंजोंनो खामानि मावगासिनो फैयो। निश्चय जोङो सावरायनाय हाबाफारि बेखौ जों फोजोबनो नागिरबाय। जिहेतु नोंथाङा गोबां बेस्थ'नि गेजेरजोंबाबो जोंनो सम होबाय, दसे सम, बेखौ आं बिनि थाखाय नोंथांखौ आं साबायखर बावदों आरो मिजिंथिबाय, आसा खालामबाय जिहेतु नोंथाङा थांनाय 17 बोसोराव बिटिसिखौ सासन खालामनायाव दैदेननायाव गोबां एक्सपिरियेन्स दंखायो आरो नैबेयाव इउपिपिएल हानजानि मोनसे गभर्नमेन्टआव बा प्रमद बर'नि जिथु गभर्नमेन्ट फैबाय थानाय समाव दामारोब्ला नोंथाङाबो सासे मोजां मोनसे बिफाननि डिपार्टमेन्टनि सासे दैदेनगिरि जानानै, प्रतिनिधि जानानै जाहाथे नोंथाङा बर' हारिजों लोगोसे गुबुन हारि माहारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनो हागोन आरो बिटिसिखौ सिक्सिडिलखौ रैखना खालामनो हागोन, बेखौ आसा खालामनानै दिनैनि जि सावरायनाय हाबाफारि बेखौनो फोजोबबाय। थेंक इउ। गोजोनथोंसै।